लोगोफोर दिनै आङो हाबा जाफैदों बेनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय मिसखेत सुदेमपारा गामियाव आरो ओमफ्राय नै बेवाइखौ फार्स्ट टाइम लोगो मोनफैग्रोबाय आरो ओमफ्राय खबर सबर मारै दं? ओमफ्राय नोङो हाबायाव मा बिबान मोन्दों मावनायाव? अयथासार आंना अयथासार खामानि ओरैबायदि रेस गैला आरोना आच्छा साजोबबाय मैयानिफ्रायनो न'खरनि नालाय मिथिनानाव आङो ओरैबायदि मावखानांबाय आच्छा आथिं जिबनानै जाजोबबाय ओमफ्राय हिन्जाव गोदाना बबेनि मोनबोखो? फाथाबारिनि आच्छा ओमफ्राय खबर सबर मोजांखा दा? ओमफ्राय दा हाबायाव बेरायनोसै एसे ओमफ्राय दा गोबां सेलफि लालाबायनाय नुदों आङो नै टाइमा दायो जाबाय आयु मोदानबाय जिखिजाया 2:20 जाहैबाय ओरैबायदि आलासिफ्राबो दाबो जोबखाया ओमफ्राय जानायाबो जेबोआनो जायाखै गेजेरानो ओरैबायदि मेंग्लिजोबबाय थाबाय बेस्राफोर मावग्राफ्राबो हिनजाव लागोनि बाप हिनजाव लागो फैबाय औ दे ओमफ्राय एसे नायलाबायलांदो नै हाबाया बेबायदि आरोखि ना गेटखौ बेबायदि बानायनाय जादों ओरैबायदि मोजां बानायदों ने मादै ओइ मादै गोदो नोंसिनि आमोलाव माजा बानायोमोन गेटखौलाय? आयु गैयामोन दा दंफांनिनो औ दंफांनिथ' नङा माने औवानि आरोना जा बरिया बानायदों हाजोनि औवा राजानि दा बेबायदि आरोखि नै सिङाव हाबलांनि दै ओमफ्राय जोंना फंबाय जना मिस्थि कार्टन लागासिनो दं नै नानि खबर सबर मोजां दा? नोंसोरलाय मा बिबानाव मोन्दों मावनायाव? आलासि बरायग्रासो बा बारे दा नायदो हाबलांनोसै जायफोरा हाबा जानो फैदों माने बेयावहाय दसे दोनथ'यो आरो ओमफ्राय साहा लोङो आरोखि बेयावहाय नों ओंखाम मोनजाथ'वाखै ने? साहा लोंखांबाय दा? औ आच्छा ओमफ्राय आब' लिला जोंनि गोदोहाय मोसानायावहाय ओरैबायदि हाबाब्ला डेन्जार खालामो जोंनि आब' खानाय रुमबां बिखा फांदां होननायखौल' मोसाखायोमोन जों आब' ओमफ्राय नै ने ओरैहायबो हाबा जानो फैदों नै गोबां दङ नै ओमफ्राय ओरैहाय जोंहा आब' जिथुनाखि सेरफां मैखुननि माइस्टार सेरफां मैखुन मोनथ'वाखै? आइयो सेरफां मैखुनबा लायखायो दा ओरैहाय जोंना नै बेवाइ खबर सबर मारै? माथो खोबनांगौ जाखो बोखाद सानामोनलाय जोमैरानि सिनायखायो बेखौ जोंना बयबो सिनायखायो ने? औ फैफिनसना अजालै दा बेबायदि आरोखि ना फाइनालि हाबा जानो फैनायजों लोगोसे आङो ओरैहाय ब्रादारमोनखौ लोगो मोनफैदों ओमफ्राय बिथांमोनखौ लोगो मोनफैनानै साबसिन मोनदों आरोना बिथांमोनानो जादों जाहैबाय उदालगुरिनिफ्राय फैदों फेसबुक सलायजोबो आरोना बिथांमोनाबो ओरैबायदि कमेडियान नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ बिथाङानो जादों जाहैबाय पियार जासुला ओमफ्राय मथु दा ओरैबायदि आरोखि ना ओरैनो बुथु दै मेहेरनि फिसाला ओमफ्राय मेहेरनि माबा लैसिन फिसाला ओरैहाय जोङो बिनेश दैमारि बिथाङाबो इन्टारेस्टिं खालामो आरोना ओमफ्राय माबायदि मोनदों जोंनि चिराङाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों जेराव जोङो बेयावहाय बर' मेजर गैया बायदि मोननायमोन आरोना नैबे मैलायावहाय आच्छा फैनानै नुफैबाय ओरैबायदि बर'फोर गोजा आरोना आरो बिसोरनि रायज्लायनाय बे जायगानि अनसायनाय ओरैबायदि मोजांखा आरोना आच्छा माने बिथांमोननि बरायनायखौ नुनानैनो आंनि गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनदों नेक्स्ट टाइम आरो फैबावगोन आङो आच्छा ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादारमोना दे ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि कमेडियान लाबोयो मा उद्देश्य लानानै नोंथांमोना फैदों एबा फिउचाराव माबायदि जालांगोन आं गावखौथ' जेबो बुंस'नो हाया बाट जेनेबा आंनि कन्टेन्टआ जाहैदों जुदि सोर हाबा न'खरा बहुद आजिखालि दै न'खरफोराव गासै हाबा माबा मोनसे नांलायनाय जालायो नंगौना नङा बे उद्देश्यखौ लानानैनो आङो ससियेल मिडियायावहाय ओंखारबोनाय जादों खारन मानि थाखाय होनबा नोंनि हौवा आरो नोंसोर सानै हौवा हिनजावजों जुदि नांलायोबा आंनि भिडिअखौ नायनानै मिनिथों आरो खुसि जाथों आरो रागा जोंलायनाया बन्द' जाथों बेबायदि दुखुआव थानायफ्रा गासैबो गोजान जाथों बे उद्देश्यखौ लानानै आङो ससियेल मिडियायाव ओंखारबोनाय जादों आच्छा ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादारा गोजोननाय मोनदों नोंसिनि चिराङाव फैनानै जेखि जाया दायो नाजाबाय थादों आरो जेखि जाया फेसबुक इन्सटाग्राम इउटुब मोनसे अपेन प्लेटफर्म नालाय जायहा जेखौ रोङो बेखौ गावबा गाव केटेगरि हमनानै सालायजायो
नाजानाय दं आरो बिदिनो दा मोजां मोनदों आंबो गोजाननिफ्राय सफैनानै रायज्लायनो जोंना ब्रादार हेलौ आंनिया जाहैबाय मानेबा आङो चेनेलखौ बानायनाया ओरै जाहैबाय मानेबा सार्भिस मावनानैबो एक्सट्रा करि मानेबा पार्ट टाइम जुदि एसे सम मोनबानो जेन ब्लग बानायनानै हगारनो हायो आं बिनि थाखाय बानायदों आङो आरो आंनिया जाहैबाय गुबुन रावबो नुयि जायगा खैथामान प्लेसफोर थायो मानेबा आंनि चेनेलनि जुगिदि नोंथांमोना मालाबा नुनो मोनगोन आं बिनि थाखाय बानायदों आदसा मोसानोबो गोरोंसो आं एसे मोसानोबो रोङो आदसा नोंथांमोनजों जुदि हेल्प नांगौबा एसे मोसानाबो देखायनो हायो आङो दा बेबायदि आरोखि ना स' थेंक इउ ब्रादारमोन ओमफ्राय ओरैहाय नै बयबो सारियाव दङ मोनजाथ'वाखै ओंखाम जाबाय नामा गयसो जादों नोंसोरलाय जाथ'वाखै ओंखाम आदसा बाजैया गोदो सिख्लायाव जारौरौल'मोन नायखौनो हामोन बयफ्रेन्डफ्रा खैजन दं होनदोंमोन अयथासार खामोननो दा बेबायदि आरोखि ना ओरैहाय ओमफ्राय देखायलांनायसै आरो ना नै जोंना फेसबुक बार बिथाङा दङ नै लाजिलाय थिखादों ओमफ्राय नै बेयावनो हौवा गोदान थाग्रा आरो ओमफ्राय ओरैहाय देखायलाङो बैराथिफ्रा नै मोसागासिनोसो दं बारे देखायखा दा बेबायदि आरोखि ना ओरैबो मोसानाया ओरैहाय जायफोरा हौवा गोदान हिनजाव गोदाननो बोर सारस्रियो होगासिनो आरो ओरैबो मोसानाया मोसानाय ओंखाम जाग्रा डाइनिं हल जाहैबाय जाग्राफ्रा जादों आरो ओमफ्राय गोबाङानो जाखांनानै थांबाय दा बिदि आरो लागाव दामाखा मोसागासिनो मोसाया लागाव बेयावहाय अमा बेदर संगासिनो दं आरो नै जोंनाथ' बर'फोरना खायद'आ बेनोसै अमा बेदरानोसै बेयावबो संगासिनो आरो मावग्राफ्रा मावगासिनो दङ ओंखाम जाग्राफ्रा जागासिनो आरो ओरैहाय जागासिनो नों जाबाय दे